खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिना जों बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरनो नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा गेलबाजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदा आं रामेन्द्र दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सारागाव गामियाव गिलु बालु दैबाना मेरु बर' थुनलाइ आफादा रुंसारि बानेश्वर बसुमतारिनो मुगानि आगदारि बिमुं फोसावबाय बाक्सा बरमायाव गांसे बस्थाखौ लानानै दावराव सोमजिदों चिरां जिल्लानि गंब्रै गामियाव IGSSS NGOआ टास्क फोर्स ग्रुप दानानै होनानै हरखाब जाब्रबथायनिफ्राय गावखौ एबा गुबुनखौ रैखा खालामनायनि मावदिन्थिफुं हाबाफारि लादों चिरां बिजनि सारागाव गामियाव गिलु बालु दैबाना दैबानानि जाहोनाव दै लोमना न'फोरा खहा जालाङो होननानै खौरां मोननाय जादों खहा जाजानाय न'खरनि बिगोमानि मुङा बिरन बसुमतारि होननानै मिथिनो मोननाय जादों गिलु बालु दैबानायाव न'नि इन्जुरफोरा खहा जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों আচ্ছা এইটো জায়গাটো কি নাম আছিল সরাবাড়ি ন এটা তো বানপানী হয়ে আছে বানপানী আচ্ছা কিমান আৰু আকৌ যদি বানপানী যদি আকৌ যদি হয় কি কৰিব আপুনি থাকা না যাব আচ্ছা যদি আকৌ যদি বানপানী যদি হয় বেছিকৈ যদি হয় আপুনি ৰিলিফ কৰি থাকিব ন উপায় নাই থাকিব লাগিব আচ্ছা ঠিক আছে আপুনি তো এইটো চাউলটো বাচি আছে এইটো বানপানী হ'লে ক'ত ৰান্ধিব ক'ত ৰান্ধিব আপুনি এইটো চাউলটো चिरां बिजनि सौराबारि गामियावबो गिलु बालु दैबानाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों जायगाफोरखौ गाज्रि खालामलांजानायनि बिगोमानि मुंखौ माले गाली होननानै मिथिनो मोननाय जादों আচ্ছা ঠিক আছে কিবা একটা নহয় একটা তো ব্যৱস্থা কৰিবই লাগিব আচ্ছা ঠিক আছে এতিয়াতো আপোনাৰ বানপানীটো বহুত ডাঙৰ হৈ আছে এতিয়াতো আৰু বাঢ়িও থাকে ঠিক নাই বাঢ়িও পাৰে এতিয়া আপুনি এইটো বানপানী যদি আকৌ বাঢ়িলে ভাতটো ক'ত ৰান্ধিব আচ্ছা যেনিবা বৈচাং তলত মানে বৈচাং ওপৰত মানে ৰান্ধিব লাগিব নহয় জানো ঠিক আছে बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिजनि पानबारिनिफ्राय दैथुन बसुमतारि बिथाङा मेरु बर' थुनलाइ आफादा रुंसारि बानेश्वर बसुमतारिनो मुगानि आगदारि बिमुं फोसावबाय थांनाय 23 जुन खालाराव सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव मोनसे जथुमाव बिमुं होनाय थांखिखौ आजावनाय जायो आफादा गनायनाय थांखि बायदियै रुंसारि बानेश्वर बसुमतारिनो मुगानि आगदारि बिमुंखौ होनाय जायो बिमुं फोसावनाय आफादखौ सामलायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' बिथाङा बे जथुमायावनो बर' फरायसा आफाद बाथौ गौथुम सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो जायगानि दैदेनगिरिफोरा नुजाथियो होननानै खौरां मोननाय जादों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफांहारि बिथाङा बाक्सा बरमायाव गांसे बस्थाखौ लानानै दावराव सोमजिदों लामानि साखाथिनि दंग'आव गांसे बस्ता मोननो हानाया दावराव सोमजिहोयो बाक्सानि आलागजारा কি বস্তু কি আছে তে মানে এটা এই কি এইটো এটা বস্তাত পেক কৰা আছে আমি ইয়াতে কোম্পানীৰ কাম কৰি আছো তাতে চাব এইটো কি বস্তু চোৱা নাই নেকি এটা খুলি চোৱা নাই চেণ্ট ওলাই আছে তাৰ কাৰণে আমি দূৰৰ পৰাই যাই আছো बस्तानिफ्राय ओंखारनाय गोख्रों मोनामथाया आरो बांसिन सन्देह जानाया थाथि नङि खालामो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जोबनायाव जाथाय थावनियाव बरमा थानानिफ्राय पुलिस फैनायनि उनाव थार जाथायनि गुमुरा सोराङाव फैयो थारैनो मा दंमोन बस्तानि सिङाव बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय आलागजाराव फुंनिफ्रायनो गोख्रों दावराव दावसि सोमजिदोंमोन लामानि जिङाव गोग्लैना थानाय गांसे बस्तानिफ्राय ओंखारबाय दंमोन सहायनो हायै मानिबा मोनामनाय आरो ओंखारबाय दङमोन गोजा थै सन्देह जानानै ओनसोलनि रायजो राजाफोरा बरमा पुलिस थानाखौ खौरां होयो खौरां मोननाय
मोननानै पुलिस मावफारियाफोरा जायगायाव नुजाथि आरो बस्तानि सिङाव मा दङ बेखौ आनजाद नांगौ। बस्ताखौ खुलिनानै नायनायावसो थार खोथाया ओंखारो। बस्तानिफ्राय मोननाय जायो मासे बान्दरनि गोथै सह। सोरबा दुथां सुबुङा बान्दरखौ बुथारनानै बस्तायाव सोनानै लामानि जिङाव गारनानै गालाङो। नाथाय सोर बुथारदोंमोन बान्दरखौलाय? जाय समाव मिथिंगानि जिब जुनारफोरखौ संरैखा आरो फोजौखांनायनि बायदिसिना आसनि आखायाव लानाय जादों बे समावनो बान्दर मासेखौ बुथारनाया जोबोद सोंखारिथाव खामानि जादों होननानै बुंनो हायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बरमा कालजारनिफ्राय। चिरां जिल्लानि गंब्रै गामियाव IGSSS NGOआ टास्क फर्स ग्रुप दानानै होनानै हरखाब जाब्रबथायनिफ्राय गावखौ एबा गुबुनखौ रैखा खालामनायनि मावदिन्थिफुं हाबाफारि लादों। इन्डो ग्लबेल ससियेल सार्भिस ससाइटि सुंद'यै IGSSS NGOआ थांनाय 18 जुन खालाराव टास्क फर्स ग्रुपनो फोरोंथायनि हाबाफारिखौ बानजायनाय जादों। IGSSS NGOआ गासै गंब्रै गामिफोर सिसुबारि, जयपुर, हुथुथि आरो नांगलभाङा गामिफोराव हाबाफारिखौ लानाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला दानानै होजानाय टास्क फर्स ग्रुपनि सोद्रोमाफोरखौ लानानै दैबानानि सांग्रांथि होनाय जायो। दैबानानिफ्राय गामियारि सांग्रांथिनि थाखाय आखाइ सुनाय जानाय मुवा लोंग्रा दैफोरखौ खोबनानै दोननाय, न'नि सोरगिदिं साखोन सिखोननि सायाव माबोरै लाखिनांगौ बेनि सायाव सांग्रांथि होनाय जायो। लोगोसे बारहुंखा, बांग्रिं, सारअन्थाइ बोथोरफोराव गावखौ रैखाथि लाखिनाय आरो जोखोम जानायनिफ्राय हाखु दाखुआव गोरलैयै गोख्रै डक्टरनिसिम एबा गारिसिम लांनायनि राहाखौ फरायसा आरो गामियारिफोरनो फोरोंनाय जायो। बे गामिफोराव नांगलभाङा दैमानि सेर सेराव जालायनाय बोसोरफ्रोमबो दैबानाजों मोगा मोगि जानांगौ जायो। बेनि थाखायनो सांग्रांथि हानजा टास्क फर्स ग्रुपखौ IGSSS NGOनिफ्राय दानानै होनाय जायो। 15 जुन खालार खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दैबाना जानाय ओनसोलनि गामिफ्राव टास्क फर्स ग्रुप दानानै गामिफोरखौ ट्रेनिं होनायबो जायो होनना मिथिनो मोननाय जादों। 15 जुन खालार खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दैबाना जानाय ओनसोलनि गामिफोराव टास्क फर्स ग्रुप दानानै गामियारिफोरखौ ट्रेनिं होनायबो जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों अन्थाइबारिनिफ्राय सरजनी नार्जारी बिथां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।